हाय गाइस खुलुमबाय रायजो राजाफोर फेसबुकनि आरो बिएम सोदोब चेनेलनि जोंनि नैबे थाग्रा खुलियावहाय सासे आब'आ फैदों। बे आब'आ मोनसे गोबां गिदिर दानि बावैसो जाथाय जादों। बिथाङा बेयावहाय क'क्राझारावहाय फैदों, बिथां खिन्थु चिरांनिसो। आरो बिथाङा मा जाथाय जादों बेखौ नोंथांमोननो आं खोन्थागोन दायो। बिथाङानो जाबाय नैबे आब'आ रुपुहि आब', आरो बिथाङा माखासे बाथ्राफोरखौ खोन्थासिगोन। आब' मा जादों नोंहा? खुलुमबाय। आङो दायो हाबा जानो फैदोंमोन। आङो चिरांनि, आङो ओरै रानिखाथायाव हाबा जानो थांदोंमोन। बेयावहाय मोनसे लोगोफोरजों जोङो साहा लोंलायनानै बे थिनालियावहाय जों ओंखारदोंमोन। लोगोफोरजों जों गारि गाखोलायनो थांनायाव बेगआ माहा गदों आं जेबो आन्दाज मोनाखिसै। बे बेगाव आंनिया सना दङ, ओमफ्रायो फैसा एसे दंमोन, ओमफ्राय डकुमेन्ट्स गासैबो बे डकुमेन्ट्सआ बे बेगाव दंमोन। आरो साबि एरि न'नि गासैबो दंजोबो। अन्नानैहाय सोरबाफोर मोनोब्ला मोजाङै आङो होफैफिनोब्ला आं बिराद मोजां मोनगौमोन। मानो होनबा आंनि डकुमेन्ट्सआ गासैबो बेयावनो गोजा। आरो फैसाफोरखौबो मोनोब्ला गावनो मिथिखागौसै जाय मोनदों बियो बेसेबां दं आरोना, बेसेबां फैसा दङ गावनो मिथिखागौसै। मोनदोंब्ला बियो जेन'बा साबि डकुमेन्ट्सफोरखौ हरफिननानै बे फैसाखौ नोङो माखासे लादो, ओमफ्राय आङो सोलिनो आन्था एसे माबाबाबो जाबायमोन। ओमफ्राय दा जेन'बा जोङो बे मोनायावसो हथात करि जोङो 3:20 जादों। बेयो जायगाया सामथाइबारि, जोङो रानिखाथा ओरै थिनालियाव जों हाबा जाहैदोंमोन। अट' स्टेन्डआव बे नेपालिनि जोङो नेपालिनि दखानाव साहा लोंदोंमोन। बेयावनो जोङो माहा गदों आन्दाज मोननाय, ससेल' 2 मिनिट 1 मिनिटनिबो टाइम गैया जोंनि थाबायनाया। बेयावनो जोङो गारिनिफ्राय लामाल' बारस'नानै जोङो गारियाव गाखोदोंमोन। बेयावनो माहाय गदों जोङो जेबो आन्दाज मोनाखिसै। आङोथ' अट'नियावनो मानसिफ्रा मोनदों बायदि होननांगौ ना मा होनबावनांगौ। गारि गाखोनायावनो जोङो आन्दाज मोनलायाखिसै। जों ससे थांनानै मोनसे ब्रिज दङ साहा, बेयावसो एसे आन्दाज मोनहैदों आरो। अके स' रायजो राजाफोर, नैबे आब'आनो जोंनियाव फैदों दायो इमारजेन्सि आरोना। बिथाङा मोनसे जाथाय जादों खोन्थाखाबाय। बेनो जाबाय कि बिथाङा मोनसे बेग गोमादों। बे बेगावहाय गोबां माखासे गावनि डकुमेन्ट्स दं, आरो लोगोसे डकुमेन्ट्सजों लोगोसे सनाबो दं होनना बुंदों, आरो लोगोसे माखासे रां दङ। बेगावहाय जिखिनि सासे मानसिनाव जेरै मानि बेगावहाय ATM, आधार कार्ड, पेन कार्ड बायदि बायदि डकुमेन्ट्स थायो, बेबायदि डकुमेन्ट्सआ बेनि बेगाव दंमोन जाहैदों। ओमफ्राय दा बे डकुमेन्ट्सफोरखौथ' नांखागौ आरो सोलिनो थाखाय, आरो बे मा समाव नांब्रबगौ बेखौ जों बुंनो हाया। खिन्थु बिनि थाखाय बिराद गोनांथार, आरो सनायाबो गोनांथार। नाथाय जि बिनि सिङावहाय रां दंमोन, जि गरसे गरनै रां दङ, हाजार रां दङ, बा लाखआनो दङ, बे रांखौ माने बुंदों आरोना, जेनेबा आंनो नांफिनला बिथाङा, आरो जुदि नोंथाङा होलांफिननो गोसोबा बे नोंनि खोथासै। खिन्थु बिथाङा नांलानो होनखाबाय। खालि बेनो बै डकुमेन्ट्स आरो सना बेखौल' नांफिनगौ होनदों। आरो मोनसे बाथ्रा बेखौ बुंदों आरोना, बे आब'आ आंनि सिगाङाव दानि बुंदोंमोन, बिथाङा एसे बुंनो बावदों आरोना। मानो होनबा केमेरायाव साफ्रोमबो मानसिफ्रा एसे गोनो गोथो जायो बुंनो, जाय बुंबाय थाग्रा बेसो बुंनो हायो। बे बुंदों जेनेबा नोङो जुदि गिदोंब्ला, जेनेबा आं मोननानैबो मानो हरफिनाखै, आंखौ नों बिदि बुंजानो गिदोंब्ला, बे ओरै बुंदों आरोना, नों मोखांखौ खाथेना मास्कफोर गाननानै जेनेबा बेगफोरखौ गालांनानैबो कल खालामनानै होलांनो हायो। बे बाथ्राखौ बुंदों आरो जेबो गिनाङा, जेबो लाजिनोबो नाङा, बे बाथ्राखौ बुंदों। खिन्थु मोनोब्ला बिराद इम्परटेन्ट आरोना बे नैबे आब'नि थाखाय। बिथाङा गाबनो मानो ओरैबायदि जाबाय, गोबां न'नि साबिबो दं जाहैदों। दा न'आव हाबहैनो मानो बिराद बिपद आफद जाबाय बेहा। स' बेनो आरोना खोथाया। स' बिनिखायनो रिकुवेस्ट खालामो बयनिसिमबो, बे भिडिअखौ जेसेबां हायो। बिथाङा गोमानाय लोगो लोगोनो आंनाव कल खालामदों। बे जाथाया जादों चिरां, मानसियाथ' चिरांनिखा, रुनिखाथायाव हाबा ना मा दंमोननो लोगोफोरजों। ओमफ्राय जाथाया सामथाइबारियाव जादोंना, सामथाइबारियावहाय मोनसे बिथांमोना ज'नो मोनसे साहा दखाननिफ्राय, माने लोगोफोर ज', साहा दखाननिफ्राय ओंखारदोंमोन आरोना। बेयावहायनो अट' गाखोनायाव गोग्लैखो ना अट'आवनो गोग्लैखो ना बाहेरायावनो ना साहा दखानावथ' सोंहैफिनदोंमोन बिथांमोना मोनासै। अब्ला बिनि गेजेराव नैबे मा होनो अट'आवनो जानांगौ। स' बिनिखायनो गोबां कनफिउस, अबाव गदों बबाव गैया। जुदि गनायखौ मिथिनायमोनबाथ' डाइरेक्ट दालागै मोनसिगौमोन, नङा होमबा? स' बिनिखायनो भिडिअ बानायनो गोनां जादों रायजो राजाफोर। स' बिनिखायनो सोरबाफोर बर' सुबुंफोरा मोनदोंब्ला नैबे आब'नि बेगखौ खोन्थाहरबानो जाबाय। स्क्रिनाव नाम्बारखौ होनानै होगोन, जेनेबा आंनि नाम्बारखौनो होगोन दे बारु, नङाबा बिथांनि नाम्बारखौ होनानै होगोन। जुदि मोनोब्ला नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानै खोन्थाहरफिननो हागोन। फैसाखौ नांला दे, बिथांनो नाङा होनदों, हाजार जि लाख थाखा दंबाबो। खिन्थु बेवहाय डकुमेन्ट्स आरो सना बेखौ नांगौ आरोना, न'खरनि इम्परटेन्ट आरो बुस्थुआ बियो।
बिनिखायनो रिकुवेस्ट आरो साबिखौ नांगौ जाहैदों बेनो स' दिनैनि गेजेराव दानो जुदि शेयार खालामनानै होयोबा बयबो नोंथांमोना नैबे आब'नि थाखाय मोनसे साक्सेसफुल मोनसे खामानि जागोन आरो ना अननानै प्लिज रिकुवेस्ट खालामनो थाबाय नोंथांमोना नैबे आब'नि थाखाय शेयार खालामना हो बिराद इमारजेन्सि आरो ना रायजो राजाफोर अननानै रिकुवेस्ट खालामनाय थाबाय थेंक इउ स' माच